खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियाव आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान खौरां लानानै फैलायबाय दे लोगोफोर। गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरदों अरुनदयनि 1100 फैसाखौ माने मोननो हायाखै होननानै, गोबां महिलाफ्रानो मोननो हायाखै होननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरदों दे लोगोफोर। दा बेनि सायावनो आं दिनै नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों आरो जायफोर महिला आइजोफ्रा दिनैसिमबो बे अरुनदयनि 1100 जि राङारि अनसुंथाइ बेखौ मोननो हायाखै, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि। दा मानि थाखाय मोननो हायाखै आरो बे फैसाखौ नोंथांमोना बा 1100 फैसाखौ अरुनदयनि फैसाखौ नोंथांमोना माबोरैहाय मोनफिननो हागोन, बेनि सायाव आं दिनै नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों आरोना लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोननो आं फोरमायहरनि आरो बेनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मा बुंदों बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना जुदि अरुनदयनि 1100 जि फैसाखौ जुदि मोनाखैब्ला बा जायफोर महिला आइजोफ्रा मोनाखै, नोंथांमोनहा बेखौ माबोरैहाय मोनफिननो हागोन बेखौ आङो फोरमायलांनोसै। गिबियावनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो ससियेल मिडियायाव फैनानै फोरमायखादों सिगाङाव, नोंथांमोना जुदि अरुनदयनि जि फैसाखौ मोनाखैब्ला बा जायफोरबो रिजेक्ट जाजादों आरो लोगोसे जायफोर गोदान एप्लाइ खालामनो नेनानै दङ, बिथांमोननि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सिगाङावनो फोरमायखादों। नोंथांमोना जुदि 1100 फैसाखौ मोनाखैब्ला बा बे दाख्लैनि जि सोनाय 1 थारिखआव सोनाय, आगस्टनि 1 थारिखआव सोनायनि जि अरुनदयनि 1100 फैसाखौ दिनैसिमहालागैबो मोनाखैब्ला नोंथांमोना बे फैसाखौ मोनफिननो थाखाय नोंथांमोननो मोनसे सलिउसन खालामनो हानाय बेवहाय सासे अफिसार थिसननानै होनाय जाखादों होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायनानै होखादों। दा नोंथांमोना बे 1100 फैसाखौ मोनफिननो थाखाय बबेयाव थांनो नांगोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनोसै। नोंथांमोनहा नोंथांमोननि जि ब्लक अफिस आरो डिसि अफिस आरो बेनिफ्राय नोंथांमोना मायाव थांनो नांगोन, एसटि अफिसाव, माने एसटिसि अफिसाव थांनानै नोंथांमोना बे 1100 जुदि फैसाखौ मोनाखैब्ला नोंथांमोना बेवहाय कमप्लेन हैनो हागोन आरोना लोगोफोर। बेखौ दाख्लै मैया सानसे जाबाय, दाख्लै 3 थारिख आगस्टनिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टारा बेवहाय सासे बे अरुनदयनि खामानि मावग्रा कर्मचारि दोनगोन होननानै 3 थारिखनिफ्राय सिगाङाव फोसावनानै होखादों दे लोगोफोर। दा नोंथांमोना एसेबाबो मिथिनो हाबाय, जुदि नोंथांमोनाबो बे 1100 फैसाखौ मोनाखैब्ला नोंथांमोना मा खालामनो नांगोन, नोंथांमोननि ब्लक अफिसाव थांनानै आरो नङाब्ला नोंथांमोननि डिसि अफिसाव थांनानै, नङाब्ला बे नोंथांमोननि एसटिसि अफिसाव थांनानै नोंथांमोना बेखौ माने कमप्लेन हैनो हागोन आरोना। बेवहाय 3 थारिखनिफ्राय सासे कर्मचारि थासिगोन अरुनदयनि सलिउसन खालामनो थाखाय आरोना लोगोफोर। आरो जायफोर महिला आइजोफ्रा गोदान एप्लाइ खालामनो होननानै नेदोंमोन आरो जायफोर महिला आइजोफ्रा सिगाङाव रिजेक्ट जाजादोंमोन, नोंथांमोनाबो गोदानै एप्लाइ खालामनानै लाहैफिननो हागोन आरो बेवहाय थांनानै। बेखौ चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो ससियेल मिडियायाव फैनानै फोसावनानै होखाबाय। बेखायनो नोंथांमोना जिंगासिनो नाङा, नोंथांमोना नांगौखिनि डकुमेन्टसखौल' लानानै थांबानो जाबाय, जेरै आधार कार्डजों बेंक एकाउन्ट, बेफोरखौ नोंथांमोना रेडि खालामनानै लानानै थां। बेनि उनाव नोंथांमोना अरुनदयखौ माने गोदानै जायफोर एप्लाइ खालामनो बिथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैबानो जाबाय। आरो जायफोरनिया माने 1100 राङा हाबाखै, नोंथांमोना बेवहाय थांनानै बे डकुमेन्टसफोरखौ गोदानै जमा होफिनब्लानो नोंथांमोना 1100 मानि फैसाखौ माने मोननो हागोन होननानै आं आसा खालामो आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना मिथिबाय, जायफोर महिला आइजोफ्रा 1100 फैसाखौ दिनैसिमहालागै, दाख्लै 1 थारिखनिफ्राय सोनानै दिनैसिमहालागै मोनाखै, नोंथांमोना बे खामानिखौ थाबैनो मावनानै लाब्लानो 1100 फैसाखौ नोंथांमोना मोनफिननो हागोन होननानै आं आसा खालामो आरोना लोगोफोर। दा बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। आरो लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट बाव, गोबाङानो ससियेल मिडियायाव बा इउटुब चेनेलाव गोबां आपडेट होबाय दं। जोंनि नैबे बिटिसिआव ससियेल इक'नमिक्स जि सेन्सास, बे इक'नमिक सेन्सासआ माने सोलिबाय दङ। बेखौ गाव गावनि मबाइल फनजोंनो बानायनानै लानो हायो होननानै बेबायदि गोबां आपडेट लाबोदों आरोना लोगोफोर। बेनि सायावबो आं दिनै नोंथांमोननो फोरमायनि। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे जे नोंथांमोननि सेल्फ सेन्सासखौ नोंथांमोना जुदि इक'नमिक सेन्सासखौ नोंथांमोना जुदि बानायनानै लायोब्ला मा प्रब्लेमाव गोग्लैनो हागौ आरो बानायनानै लायोब्ला माबायदिहाय साक्सेस जानो हागौ, बेखौ आं नोंथांमोननो एसे फोरमायलांसै आरोना लोगोफोर। नोंथांमोननो आं गिबियावनो फोरमायखायो, नोंथांमोनहा बेखौ बा इक'नमिक सेन्सासखौ नोंथांमोना गाव गावनि मबाइल फनजोंबो बानायनानै लानो हायो। बे नंगौ 100% सैथो। नाथाय नोंथांमोना बे इक'नमिक सेन्सासखौ बानायनानै लाखांनायनि उनाव नोंथांमोना माखासे बेवहाय इक'नमिक सेन्सासाव माखासे क्राइटेरियाफोर थायो।
बे क्राइटेरियाफोरखौ जुदि नोंथांमोनहा नांगौ बायदि होनो हायाब्ला इक'नमिक सेन्सासआ नोंथांमोननिया कमप्लिट जाहैयोब्लाबो नोंथांमोना इयुनाव माने प्रब्लेम जाहैनो हागौ आरो बेखायनो नोंथांमोना बेखौ बा बे इक'नमिक सेन्सासखौ गाव गावनि मबाइल फननि गेजेरजों माने बानायनानै लायिआनो मोजां होननानै आं सानो आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला बे इक'नमिक सेन्सासखौ बा इक'नमिक सेन्सास खालामनो थाखाय जोंनि BTCआनो जा सारा बे आसामावनो जा बा अल इण्डियाआवनो जा जेरावखि जाया माने बेहाय खामानि मावग्रा कर्मचारिफोर माने गभमेन्टआ दैथायहरखादों दे लोगोफोर, जेराव जोंनि एरियायावबो जेरै साफा साफा जायफोर टिचारफोर दङ दे गभमेन्टनि टिचारफोर दङ बिथांमोनखौनो बे इक'नमिक सेन्सासखौ खालामनो थाखाय माने बिथोन हरखादों। जिहेथु बिथांमोनानो इक'नमिक सेन्सासखौ बानायखागोन आरो बिथांमोन बानायोब्लासो माने प्रब्लेमबो जानाय नङा। मानो होनबा बिथांमोना ट्रेनिं लाखादों इक'नमिक सेन्सासनि थाखाय बिथांमोना 3 days बिथांमोना ट्रेनिं लाखादों दे बे 3 days ट्रेनिं कमप्लिट खालामखांनानैसो बिथांमोना इक'नमिक सेन्सासखौ खालामनो जागायदों आरोना। बे हिसाबै माने बिथांमोननिया प्रब्लेम जानाय नङा। बिथांमोननो जि बानायो इक'नमिक सेन्सास बानायनाया माने जेबो थालांनाय नङा, गोनो गोथो जानाय नङा होननानै आं सानो आरो। बेखायनो बिथांमोननि बानायफैनायखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। नोंथांमोना बेनि सिगां गाव गावनि मबाइल फनाव माब्लाबाबो इक'नमिक सेन्सासखौ बानायिखौनो मोजां होननानै आं सानो आरो। मानो होनबा प्रब्लेम जायोब्ला नोंथांमोना इयुनाव माने बेखौ सलिउसन खालामफिननो गोब्राब जागोन। बेखायनो नोंथांमोना दा इक'नमिक सेन्सासखौ माने गोबां आपडेट लाबोदोंब्लाबो बिनि बानायनायनि सायाव नोंथांमोना अब्लाबो माने बानायथ'नो नाङा होननानै आं सानो आरोना लोगोफोर। नोंथांमोना साननैसो नेथ' नोंथांमोननि एरियायावबो बा नोंथांमोननि गामियावबो बे इक'नमिक सेन्सासनि साफा साफा टिचारफ्रा थांनानै नोंथांमोना इक'नमिक सेन्सासखौ खालामहैगोन आरोना न'खर न'खर हाबनानै। बेखायनो नोंथांमोना साननैसो नेथ' दा जेबो बानायथ'नाङा, बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव बेबायदिनो लोगो मोनगोन। जै बर' हारिनि जि